खुलुमबाय समनि रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय आं दिनै दङ नैबे बङाइगाव पालपारानि ट्रिनिटी इंलिश मिडियाम स्कुलनि नैबे गिर्जा मोखाङावहाय आंजों लोगोआव दङ मार्कस बसुमतारी बिथां इउटिअनि आफादगिरि गिबियाव नोंथांखौ समनि रादाबाव बरायनानै लाबाय खोनानो मोन्दों नोंथाङा जेरुजालेमाव जानो गोनां माने बुहुमनि देरसिन मोनसे ख्रिस्ट' सिबियारिफोरनि सभा मोनसे जानो थांगासिनो दं बेहाय इनभाइटेसन मोननायनि खोथा खोनासंदों बेनि सोमोन्दै मा फोरमायगोन? आच्छा गिबियावहाय आङो जुदि इउटिअनि लाबो दिनैहाय आङो इउटिअ हिसाबै नङा इउनाइटेड ख्रिस्टियान वर्ल्ड वाइड एस'सिएशननि एडमिनिस्ट्रेटर हिसाबैहाय नोंथांखौ आरो नोंथांनि चेनेलखौ नायग्रा साफ्रोमसिमबो जोंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोदों। लोगोसे आङो जोंनि मानगोनां अनख' दयालु इसोर आफाखौ हामबाय होनदों बेबादि मोनसे सुबिदाखौहाय आंनि दारै जे मोननो हादों बिनि थाखाय आङो गिबिसिनथारावनो इसोर आफाखौ हामबाय होनदों। दा नोंथांनि सोंनाय मथे खोथाया नंगौ बियो नाथाय दाबो बहुद सम दं। बेयो जाहैबाय 2030 सननि 9 थारिखनिफ्राय 11 थारिखसिम आरो जुन मासनि 9निफ्राय 11सिमावहाय बे जेरुजालेमावहाय जेनाखि बार्थ अफ जिजास क्राइस्टनि जायगा बेवहाय मोनसे गिर्जा दंमोन। बे गिर्जाया माने गिर्जा जागायजेननायनिफ्रायनो बुहुमावहाय बियो 2030 सनावहाय 2000 बोसोर जागोन आरो बेखौहाय लोब्बा लानानैनो बुहुमनिनाखि जेसेबांनाखि बुहुमखौ दैदेनग्रा ग्लबेल चार्च नेटवर्क होननाय मोनसे आफाद दङ बिथांमोनहा माने 2030 सननि बे 9निफ्राय 11 थारिखखौहाय जुननि 11 थारिखखौहाय मोनसे डिसिसन लाबाय जे माने बुहुमनि जेसेबांनाखि देश दं बेनिफ्राय मेम्बार्स हिसाबै थांगोन पास्टरफोर थांगोन रेभारेन्डफोर थांगोन आरो जोंबादि जास्ट सिम्पोल मानसिफ्राबो थांनो हागोन। दा नैबेखौहाय आङो जोङो जिहेतु इउनाइटेड ख्रिस्टियान वर्ल्ड वाइड एस'सिएशनजों आं लोब्बा थानायखाय आं बिनि दारै बेखौ मोनदों आरो आंनो बे इमेलावहाय बेखौहाय इनभिटेसनखौ हरदों। दा गोलाव बोसोर दंबावो दा 2024 मायथाइ सोलिदोंल' दासो 2030 मायथाइयावसो जागोन माने एथ' गोलावनिफ्राय प्रिपारेसन जानायनि सोमोन्दै मा बुंगोन? माने बे जाहैबाय जोंनि थाखाय जोंनि बे ख्रिस्टियान धोरोमखौ फोथायारिफोरनि थाखाय बुहुमनि बयनिख्रुइ देरसिन मोनसे प्रग्राम जागोन बियो। दा बे हिसाबै प्रिपेरेसनखौ नांगौ माने नोङो बेवहाय मोनफा मोननैल' देश नङा बुहुमनि खना खनला जेरै सारिगिदिं देशनिफ्राय बियो बेवहाय माने मानसि फैगोन नालाय बेनिखायनो एसे समखौहाय एसे गोलाव प्रिपेरेसन लानाय जादों। बेहाय बे नोंथाङा इनभाइटेसन मोनबाय बे इनभाइटेसन मोननायनि अनगायैबो गुबुन सोरबा बेबायदिनो ख्रिस्ट' सिबियारिफोरा थांनो हागोन ना हाया बादि? हागोनना बेनो आं दिनैहाय नोंथांमोनजों रायलायनायनि खारना बेनो माने आं इनभिटेसन मोनदों हिसाबै आंनि थाखायल' नङा बियो जोंनि बर' ख्रिस्टियानफोरनि थाखाय बियो माने इनभिटेसन। दा बेवहाय जायफ्रा गोसो जोंजों जगाजग लाला जोङो निस्सय ज' रायलायलायनानै जिनाखि प्रसेसफोर दं जों सहैनांगौ बे प्रसेसफोरखौहाय जों ज' ज'यैहाय मावलायनानै आरो बे प्रग्रामावहाय जोङो जुदिउबा 5-6 बोसोर दंबावोब्लाबो जोङो दानिफ्रायनो थाम थिम जानानै थानांगौ आरो। दा बेनि गेजेरजों आं मोनसे कुइसन सोंनो लुबैदों ख्रिस्ट' सिबियारिफोराथ' थांनो मोनगोन बेनि अनगायैबो सारा बुहुमाव बायदि रोखोमनि धोरोम सिबियारि दङ हिन्दु मुस्लिम सिख इसाई दा बिदिनो गुबुन गुबुन हादराव गुबुन गुबुन सिबियारिफोर दङ दा बेफोरबायदि सुबुङा बेहाय थांनो हानायनि खाबु दंना गैया? बेवहाय बयबो थांनो हागोन बयबो वेलकाम बेवहाय माने खुनु हिन्दु ख्रिस्टियान बा इस्लाम मुस्लिम बा सिख बुद्धिस्ट बिसोरनि खुनु डिफारेन्स गैया बयबो वेलकाम। दा गोजोननाय थाबाय दा जोंनि समनि रादाब नायगिरि नोंथांमोना नुनो मोनबाय जोंजों लोगोआव दङ नैबे इउटिअनि आफादगिरिब्लाबो बिथाङा इउटिअनि आफादगिरि हिसाबै दिनै बुङाखै फैगौ 2030 मायथाइयाव बुहुमनि देरसिन माने ख्रिस्ट' सिबियारिफोरनि मोनसे धोरोमारि सभा जाय बे जेरुजालेमाव 2000 बोसोर जागोन गंसे गिर्जाया बेनि थाखाय माने प्रिपारेसना दानिफ्रायनो सोलिगासिनो दङ दा बिथाङा जोंनो बेखौ मिथिहोनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।